เลย बेनो नै आंखौसो सेस खालामसै नोङो एकदमबारे फेमास गोगोम बोलो दंलै बेना आथिङानो गनसि मान्दाब बायदि माबायदि गाखोदों आथिं गैयाब्लाबो आथिङानो नायदो लोगोफोर बे मानसिया आथिङा फिसा फिसासो बियो गसंनानै थाबायनो हाया मानबायनानैसो थाबायो थेवबो बियो बेसेबांबा गिदिर गिदिर बिफांखौ गाखोनानै दालाय दानखायो आरो बियो हमस'लायनो हायो बिफांखौ गाखोनानै बियो जों गोख्रोंफोरखौहाय देखायो माने आथिं गैयाब्लाबो खामानिखौ मावनो हायो होननानै बेनो बिथांनि फोरमान नोंबो जायो नोंबो जायो मा जायो नों मा जायो मा जायो खालि फिसौखौ बिदिनो होनो फिसौखौ नावरा माखौ फोनांगौ आयु खेबना है खेबाहाय ओंखारदोंलै मान्दाब नुवाखै नायफैदो बिथाङा सानै फिसाज्ला आरो गावनि बिसिखौ माबोरै खांबोदों होननानै बुङोब्ला बिथाङा बेबायदिनो खस्थ' खालामनानै खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो दाङा नाथानो जे मा होनो सोरखिनो बेफोरबायदि हेबनानै बिथाङा बिसि फिसाखौ खांबोदों बिथाङा जेखौनो थोनो बेखौनो मावो गासैबो खामानिखौनो रोंजोबो गावनि आइडिया हिसाबै नोंखौ मिडिया फैहोगोन राङो नोंनि न'आव नै हाबनोसै खिबाव गोबारा हाबनोसैमोन बारजुमदोंलै बाराबा नोंथांमोनहा गोजौआवहाय मोजाङै सिनायस्लाबाखै दा नायदो नै खाथियाव महरखौ नायदो नायदो नै र' बिखाफ्रा जेबो जादोंना जायाखै नायनि र' जायाखैलै एकदम मोजांखा ना आथिङालाय आथिङाबो खाखा देनजारखा जिरायदो एसे फेगानानै लोंनोसैलै मेंबाय मेंदों ओमफ्राय बोरै गाखोनो हायो नों आंनि आखाइया सिथाबोना आथा दं नामा आथाथ' गैया आसुगुर दं आरो आसुगुरजों हमथायो दे
फिसालाफ्रा साबसिन रोंना सानैलै लोगो माथो दे केमेरामेनबो थाखानांगौ ओरैनो आंनावलाय मा बोलो दंब्रा नावलै गोजानबो एसेन गोलाव बोयो एसेन मोजां दंफाङा हाब एसेबो गोलाव बाप बायदि हाग्रा दंफां गिदिरा दाब्लेसो जनानै थायो बाब बाब आं दिनैसो दंफां बोफेरदों गिलु फालु खस्थ' माथो बाब आखायानो साजोबो 7 फुटानो 2 इन्सि बाराखा खोख्लैनो हाबाय खुनुरुखुम नैबेनो दंफां गुदिया नै नै जोंना दंफां दालाय दानखाग्राया बेनो नै आंखौसो सेस खालामसै नोङो एकदमबारे फेमास गोगोम बोलो दंलै बेना आथिङानो गनसिं समानल' नायनो हागोन नै नै मोननैबो गैया गनसिं समानल' आथिंफ्रा आं दावदै नामा आथिं आखाइ गैयै नायदो नै होमब्लाबो ओरैबायदि बोलो दं बेनाव मा जायोथाय बियो सिरा जायोलै सिरा बिनि फिसाला नै बेनो नै बेनो नै बिनि फिसाला बियो मोनजोब्बाय लिबु फिथाइया हाग्रा सिङाव